खुलुमबाय, आं नुरसा बसुमतारी। आंनि हिउमेन लाइफ इउटुब चेनेल आरो एस रामसियारि इन्टारप्राइज फेसबुक चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो गोदान गोदान रिल्स एबा शर्ट भिडिअ आरो बायदि रोखोमनि खौरां फोसावनाय जायो। नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ फल' आरो साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला साबस्क्राइब आरो फल' खालामना लानो हागोन आरो लोगोसे लाइक आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन। थद' बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै। सोरबा गावनि बेरामखौ सोखाना लानो हायैनि जाहोनाव गोदाव सोराव जानानै दंब्ला S Ramsiyari enterprise online shopping Facebook पेजआव थांनानै एस रामसियारि इन्टारप्राइज एप्सखौ डाउनलड आरो इनस्टल खालामना लानो हागोन आरो अनलाइन अर्डार खालामनो हागोन। बेरामनि बेलायाव एस रामसियारि इन्टारप्राइज एप्सखौ साबसिन आरो फोथायजाथावसिन होनना रायजो राजानि खौरांनिफ्राय मिथिनाय। आरो नङाब्ला गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव फन हरनानै नोंथांमोना जुगाजुग खालामनो हागोन।